गिबियावनो खुलुमबाय सारा बिटिआर ओनसोलाव जिसिबां उइफार्सफोर दङ बा जि दाग्राफोर दं आखाइजों इसान दाग्राफोर दं बिथांमोननिसिम गिबियावनो दिनै नेशनेल हेन्डलुम डेनि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरबाय। खोथाया जाहैबाय जोङो जेब्ला बिटिसि बेयाव जोङो इलेक्सन गेलेनानै देरहाबोनायनि उनावहाय जि इएमनि दायित्व मोननायनि उननिफ्रायनो आङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा जायफोरखौ बिथोन होनानै आंनो खामानि मावनो होदों बेफोर खामानिखौ आङो मोजाङै मावलांगासिनो दङ। दिनैहाय सारा बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ स्पेसियेलि आइजोफोरखौ एसे मोजां जौगाहोनो थाखाय आरो आइजोफोरखौ बाहागो लाफाबासो मोनसे जायगाया मोनसे ओनसोला मोनसे हादोरा जौगाखाङो जों बेखौ मिथिगौ। बेनिखायनो जोङो बिटिआर ओनसोलनि स्पेसियेलि आइजोफोरखौ जों खावलायहरगोन दिनै बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि दारैहाय जाय माने आइजोफोरखौ मोनसे मोजां थाखोआव लाबोनो थाखाय जोङो जिथु खामानि मावदों बे तीब्रभाबै सोलिगासिनो दं आरो मावलांबाय थागोन। दा जोंनियाव आर'नाइ जेरैहाय जोङो आसामनि बिहु गामसा आरो माखासे जिआइटेक खालामनायनि जिथु बेबस्था अलरेडिथ' स्टेट गभर्नमेन्टआव बे जाबाय आरो जोंनियावबो जानो थांगासिनो दं। बे खामानिया अलमस्ट 80% जानानै दं दासिम। जे फैगोन 2026 नेशनेल हेन्डलुम डे बेयाव जोङो 40टा कनस्टिटिउन्सियाव जे जोंहा हेन्डलुम क्लास्टार दं बे 40टा हेन्डलुम क्लास्टारा दिनैनि दिनावहाय मा खामानि मावखो मा साक्सेस जाखो बिसिनि कमप्लिट साक्सेस हिस्ट्रिखौ लानानै फिडबेकखौ लानानै जोङो मोनसे बेयाव माने कम्पिटिसन खालामगोन आरो बेयाव जोङो सानसेनि नङा साननै सानथामनि मोनसे हाबाफारि लानानै मोनसे स्टल बसायनानै क्लास्टार लेभेलनि मोनसे स्टल बसायनानै जों बेयाव कम्पिटिसन फाथिगोन आरो बे कम्पिटिसनाव जाय माने सेथि बान्थाखौ मोनगोन बेयो 3 लाख थाखा होनाय जागोन आरो नैथि बान्थाखौ जाय मोनगोन बेनो 2 लाख थाखा होनाय जागोन आरो थामथि बान्थाखौ जोङो 1 लाख होगोन होननानै दिनै जों फोसावनानै होनाय जाबाय। मार्केटिंनि बिथिङाव माबायदि? मार्केटिंआव खुनु सिन्था खालामनो खोथा गैया। दिनैनि दिनावहाय जोंहा जिहेथु माने मोनसे फाननायनि जितु सिस्टेम दंखायो स्वनिर्भर नारि जोंहा मोनसे पर्टेल दंखायो मोनसे मा होनो बेखौ मोनसे माने लामा दंखायो फाननायनि मोनसे लामा दंखायो। गतिके जोङो बेयाव फाननायनि बेबस्थाया इजिलि दा फाननो हायो। खुनु जाय बुस्थुआनो जोंनाव स्टकआव गैया दिनै मार्केटआव कमप्लिट बिक्रि जाजोबनानै दङ। गुबुन जायगानि जिजेमा जोंनि जायगा लाफैनायखौ नुनो मोनो बे बिथिङाव सोरखार आङो स्पेसियेलि आङो बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ सिगाङावनो खावलायगोन बाहेरा हादोरनिखौ बन्द' खालामनायनि सिगां आं खावलायग्रोगोनसो। मानोना जोंनि आइजोफ्रा जोंनि आखाइजों दाग्रा आइजोफ्रा नांगौ बायदियै दिनैहाय दख'नायानो बुं आर'नायानो बुं जिखि आइटेम मानसियानो जाया मानो नांगौसिबां साप्लाय होनो हायाखै नांगौसिबां मार्केटाव होनो हायाखै जायनि थाखाय बाहेरानिफ्राय माल फैनायखौ जों बन्द' खालामनो हायाखै। जुदि हसा हसिखै जोङो एबारनि दिनावहाय जुदि जोङो आइजोफ्रा गमामायैनो मोजाङै जि दानानै जोंनो साप्लाय होनो हायोब्ला जोङो बे बाहेरानिफ्राय फैनायखौ बन्द' खालामगोन आरो जोंहा स्टेन्डिं मोनसे अर्डार दंखायो जे बाहेरानि हादोरनिफ्राय जुदि जि फैनायखौ आमदानि खालामनायखौ जों बन्द' खालामगोन आरो जिआइटेक जानाय लोगो लोगो बे कमप्लिटलि बन्द' जाखागोन। लकेल बाहेरानि जिया जे बे पावारलुमजों दानाय आरो पावारलुमजों जानाय आरो जोंनि हारिजों खुनु सोमोन्दो गैयै माखासे आइटेम दानानै हरो जायफोर जिया गोबा स्रों नुजोबनाय खुनु जोंनि जाथिजों जोंनि हारिजों कालसारजों गोरोबा। गतिके बैफोरो जुदि जोंनि माने हेन्डलुमनि जि गांसे जि दानायाव साननैनिफ्राय सानथाम गाहाम लायो आरो बिसोर सानसेयावनो 50 खान 60 खान दिहुनो। गतिके बिसोर खम दामाव फाननो हाखागोन आरो जोंनिजों हेन्डलुमजों बे डिजाइना मिलाया बेखायनो बिसोर खम दामाव फाननो हायो। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा
दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।